जोंनि बिटिआरनि जितु सीएम प्रमोद बर' इस्तिफा होनांगौ सीएम पदनिफ्राय बयबो रायजो राजाया दायो प्रमोद बर'खौ सीएम पदनिफ्राय ओंखारजानो लुबैदों एनएलएफबिनि भाइस प्रेसिडेन्ट बक' सारानो आंखौ लोगो हमनानै बुंदोंमोन जोंहा दायो कुनु नाफाथा जानानै दङ बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा बड' हिस्ट्रिखौ नायगिरि नोंथांमोन आं दायो दासान्दि बर्तमान जोंनि गेजेराव माखासे बर' हारिनि गेजेराव माखासे समस्या जेंना जेंसिफोरा सोलिबाय थानायलाय आंबो सासे बर'लाय आंहाबो फंफा फंनै बुंनो थाखाय अधिकार दङ बर' हारिनि समस्याफोरनि सायाव बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन बर्तमान दासान्दि जोंनियाव जों ससियेल मिडियाफोराव नुबाय थादों गोबां समस्या बे समस्याफोरनि गेजेराव आं मोननै मोनथामसो समस्याखौ लानानै आं नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों जों दायो नुबाय थादों ससियेल मिडियायाव जुमि ब्रह्म आरो दावबायसा आरो अनिल बसुमतारी बिथांमोननि जेंनाखौ जुमि ब्रह्म बिनानावा खेला खाननानै मेडेल लाना फैगासिनो दोङो आरो बिनि मेडेल मोननायाव जोंनि बर'नि माखासे गोरों गोरा लिडारफोरा इसेबो सापर्ट गैयिखौ जों नुनो मोनदों अनिल बसुमतारी बाक्सा जिल्लानि जितु स्पर्ट्सनि अफिसार बिथांजों जोङो बेले बेजेखौ नुबाय थादों अनिल बसुमतारी बिथाङा सासे बर'नि सनमान गोनां सासे अफिसार जानानै बिथाङा बुजिनांगौमोन गावनि हारियाव जे उन्दै उन्दै गथ'फोरा खेला सोलोंनानै मोनसे मुंदांखा खालामबोबाय थादों बर' हारिखौ आरो गावनि लाइफआव आग बारायबोबाय थादों बेफोरबायदिखौ सासे अफिसार जानानै बिथाङा मदद होनांगौ फोरोंनांगौ नाथाय बिथाङा दिनै मदद होनायखौ नागारनानै फोरोंनांगौखौ नागारनानै बिथाङा उल्था खोथासो ससियेल मिडियायाव बुंफ्रुबाय थादों दिनै बिथाङा सासे गभर्नमेन्टनि अफिसार जानानै साफा सानै नेताफोरनि आन्दाराव थानानै गाज्रि आखुनि खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों साननो थाङोब्ला जों बर' हारिनि गेजेराव बेबायदि अफिसारखौ जोंनो नाङा बे सैथो खोथा दिनै दावबायसाया सासे नेता बियो नेताब्ला बोरै नेता जाखो रायजो राजानि थाखायनो नेता जादों दिनै बिथाङा रायजो राजानि समस्याखौ समाधान खालायनो सानाब्ला मा नेता जाखो नङा होमबा दिनै जुमि ब्रह्मआ सासे उन्दै गथ' बियो दिनै उन्दैब्लाबो हारिनि थाखाय हारिखौ सिनायथि होबोदों जेरावनोखि खेला खानहैदों बेयाव जुमि ब्रह्मआ हारिखौ सिनायथि होबोदों दिनै बेबायदि बेक्तिखौ जोंनि नेताफोरा जुदि फकासाव लाबोआबा सिनायथि होआब्ला बोरै जानांगौ बियो बे जों बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथावना जों दावखाफोरखौ नाय हारसाफोरा फिसा खेलाफोर जितिब्लाबो फिसा मुं लाब्लाबो बेसे हाइलाइट खालामो प्राग निउस प्रतिदिन निउस लाइभ बिदिनो गोबां निउसफोराव फोसावो जोंनिया मा फोसावनांगौनि खोथा दङ जोंहाबो गोजौआव लांनांगौ खोथा दङ हारिखौ सिनायथि होनांगौनि खोथा दङ खिन्थु मा खालायो जोंनि नेताफोरा जोंनि लिडारफोरा जोंनि अफिसारफोरा गाख्लायनासो दोनो जोंनिया गावनो गावहा गाख्लायनासो दोनो बेबायदि जोंनि बर'नि समस्याया बेफोरखौ जोंहा साननांगौ बुंनांगौनि खोथा दङ बेनिखायनो आं दिनै बुंदों आरो मोनसे खोथा बाव जोंनियाव दायो जितु एनएलएफबि दङ एनएलएफबिखौ सरकारा लिंहरबाय सावरायनो होननानै दिनै एनएलएफबिजों जों सावरायनाय नुनो मोनदिया आरो एनएलएफबिनि कुनु एग्रिमेन्ट जों नुनो मोनाखै दासिमबो ना एनएलएफबिया 6 फायारावनो दङ ना मायावनो दङ बेबायदि समस्या आं खोनानो मोननायलाय मिथिनो मोननायलाय एनएलएफबि
NLFB नि भाइस प्रेसिडेन्ट बक' सारानो आंखौ लोगो हमनानै बुंदोंमोन जोंहा दायो कुनु नापात्ता जानानै दङ ना 6-5 एग्रिमेन्ट ना मा जोंनियाव मा कागज दङ जोंनियाव कुनु बेबायदि सुबिदानि कागज जेबो लाइसेन्स गैया जाहैदों दायो थारमाने बिथांमोननियाव साननाय दङ गिनाय दङ जे फिसा फिसा केसफोर बरनगोन सोना दिंगोन लांनानै इनकाउन्टार खालामहैगोन सरकारा गोसोब्लानो मा टाइमाव मा खालामनो हायो आरोना मा गोसो बेखौनो खालामनो हागोन सरकारा बेबायदि समस्यायाव दङ NLFB दिनै NLFB खौ सरकारा लिंहरबायब्ला जोंनि BTC गभर्नमेन्टआबो आसाम गभर्नमेन्टजों सावरायलायनानै 6-5 एग्रिमेन्ट खालायना होनांगौ दिनै नाथाय बिथांमोननो बेदि एग्रिमेन्ट जेबो खालायना होआखै जों नुनो मोनदों बिदिब्लाथ' गाबोन सबनिहा जोंनि बे बर' सेंग्राफोरखौ NLFB नि लाइमोनफोरखौ गोसोब्लानो जेलाव सोगोन गोसोब्लानो गावथारगोन बेबायदि समस्या जाना दङ बर'नि गेजेराव दा बेयाव बर' रायजो राजाफ्रा गोबाङानो मिथिया बेनिखायनो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों बुंदों जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनांगौ खोथा दङ बहुद आरो सापर्ट होनांगौ जानानै दङ NLFB खौ जेनेबा जोङो NLFB जों सरकारा सावरायनांगौ बा 6-5 फोरबाबो एग्रिमेन्ट खालायनांगौ बेफोरबायदि मोनसे हाबाफारि दङ बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बा बर' समाजाव दिनै NLFB नि लाइमोनफोरा गोबां समस्यायाव दङ उदाङै थादोंब्लाबो केम्पआव थादोंब्लाबो बिथांमोननि गोसोआव माइन्डआव साननाय आरो गिनाया दङ बेबायदि समस्या आरो आं दिनै जोंनि बे BTR नि जिथु सरकार जोंनि BTR नि जिथु CM प्रमद बर' दिनै बिथाङा इस्तिफा होनांगौ CM पदनिफ्राय बे आंनि लुबैनाय आंनि बुंनाय बाथ्रा नङा रायजो राजानि बुंनाय बाथ्रा रायजो राजानि लुबैनाय बाथ्रा बियो बयबो रायजो राजाया दायो प्रमद बर'खौ CM पदनिफ्राय ओंखारजानो लुबैदों प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव बर' रायजो राजाफ्रा गोबां सोलिनो गोब्राब जादों आरो जों नुनो मोनदों जोंनि बर' हारिनि जिथु गोहो पावार बेफोर गुगालांबाय जोंनियाव गैला बिनिखायनो बर' रायजो राजाफ्रा लुबैदों प्रमद बर'आ इस्तिफा होनांगौ CM पदनिफ्राय खारन जों ससियेल मिडियाफोराव नाय प्रमद बर'आ जेब्लानोखि प्रेस मिट ससियेल मिडियानि गेजेराव बाथ्रा बुंगोन बेयाव कमेन्टखौ नाय प्रमद बर'खौ साबेसेया सापर्ट खालामदों आरो साबेसेया इनसाल्ट खालामदों बा नायनो बादों 100आव 90% प्रमद बर'खौ रायो निन्दा खालामो दायो बेबायदि खारन मानो रायदों बिथांनियाव जों गोरोन्थिखौ नुदों बेनिखायसो बिथांखौ रायदों बेनिखायनो जोंहा बर' रायजो राजाफ्रा लुबैदों प्रमद बर' सारखौ इस्तिफा होनायखौ जों दिनै नाय पाकिस्ताननि इमरान खान पाकिस्ताननि PM बिथाङा नेक्स्ट इलेक्सन जितिदोंब्लाबो बिथाङा इस्तिफा होनो गोनां जाबाय दिनै ब्रिटेनखौ नाय ब्रिटेनाव 5 बोसोरनि गेजेरावनो 3 जाबाय PM सोलायनानो प्रधान मन्त्रिखौ सोलायनानो 3सै दायो सोर जाना दङ जोंनि भारतनिनो सासे व्यक्ति ऋषि सुनाकआ ब्रिटेननि PM जाबाय प्रधान मन्त्रि जाबाय ब्रिटेननि बेबायदि 3सै ब्रिटेनाव सोलायनाया जोंनियावबो बेबायदि सोलायनांगौ आरो दायो जाय जोंनि रायजो राजायानो गोजोननाय गैयाब्ला जोंनि CM प्रमद बर'आ बे CM सिटखौ नागारनांगौ आरो जुदिहे नोंथाङा बे सिटखौ नागारनो गोसो गैथारा अब्ला नोंथाङा BJP दलखौ नागारनांगौ नोंथाङा बै GSP BJP खौ नागारनानै जोंनियाव जिथु बर'नि जिथु राजखान्थि हान्जाफोर दङ BPF मोनसे दं UPPL मोनसे दं नङा होमबा मोननैजों लोगो नांनानै सरकार सालाय जों बिहाराव नुनो मोनदों बिहाराव BJP खौ होखारबाय जोखारबाय BJPआ सेन्ट्रेलाव स्टेटआव माबायदि सरकार सलायबाय थादों जोंनि काउन्सिला जोंनि जानानै थानांगोन बर'नि रायजोआ बर'नि जाना थानांगोन
बेनिखायनो बर' रायजो राजाफ्रा लुबैदों प्रमद बर' नोंथाङा जुदि CM पदखौ इस्तिफा होआ अब्ला नोंथाङा BJP खौ नागार आरो BPF जों लोगो नांनानै नांगौ BTC खौ सलाय। बे रायजो राजाफोरनि लुबैनाय। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ भिडिअखौ नायनानै नङा होमबा खोनासंनानै जोंनि गेजेराव बेफोरबायदि जों जामेलाखौ नुबाय थादों। बे जोंनि जोबोद दुखुनांथावना जारिमिन आरो जोंनि जारिमिना बेबायदि सोलिलांबाय थायोब्ला जों बर' हारिया सानसे बेलासे जोबस्रांनायनि लामायाव। बेनिखायनो आं खावलायदों दिनै रायजो राजाफोराबो सिरि मोननांगौ आरो ससियेल मिडियानि गेजेरजों बा जोंनि गेजेराव गोबां बिदिनो इउटुबार ओंखारबाय फेसबुक पेजफोराव भिडिअ हगारग्रा ओंखारबाय बर' हारिनि थाखाय सानग्रा गोबां बाथ्रा बुंग्राफोर दङ बिथांमोननि थ्रुलिबो बर' रायजो राजाफोरा बाथ्राफोरखौ फोसावनांगौ जानानै दङ दायो। गोदोनि जुग नंला दायो जों बर'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जोंनो दायो इजि चान्स। आथिखालाव ससियेल मिडिया बांबाय जों ससियेल मिडियानि थ्रुयैनो बुहुमाव जों जोंनि समयसाखौ जों फोरमायनो हायो। गोदो जाबाय जोंहा ससियेल मिडियाफोर गैयामोन जों रावनोबो मिन्थिहोनो हायामोन खिन्थु दायो जों बयनोबो मिथिहोनो हायो। जोंनियाव दायो गल्डेन चान्स जों बे गल्डेन चान्सआवबो जोङो मा खालामो खोमाना लायो मौकाफोरखौ नङा होमबा जों फावसायदोंसो। गोदो जेबो सुबिदा गैयै समावनो जों इसां नांबोबाय इसां थैबोबाय मुंख्लं जाबोबाय इसां खस्थ' मोनबोबायब्ला दानि समाव इजि सोरबा माबा मोनसे नोंखौ एटेक खालायबानो नों बयनिबो मोदोमाव दायो जानबुंफोरा थायो। बे जानबुंफोरजों जोङो भिडिअफोर खालायनो हायो फटकफोर खेबनो हायो बेबायदि जोंखौ दानि समाव बेबायदि समाव रावबो जेबो खालायनो हाया। माबा मोनसे घटना खालायदोंबाबो जों बेखौ सारा मुलुगाव 1 मिनिटावनो जों काहा फोसावनो हायो। बेबायदि बेनिखायनो जों दायो फासयनो नाङा जोङो दायो आवगायलांनोसो नांगौ। जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ भिडिअखौ नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालायनो दाबावथार आरो साबस्क्राइब खालायाखैबा खालायना लागोन बेखिनियानोसै।